Wis Ayisha, Ayisha मुंनि सोरबा दं नामा बेयाव? Yes, आं। मा नायबाय थाखो? No, बेखौ ला। मानो? I love you. ओइ दं! थाथ'लाय! ओइ हेल' थाथ'! ना आं थाथ'आ। नों आंखौसो बागोन, आं मिथिखागौ। हिन्दी सिनेमाफ्राव नुखायो आं। ओइ हिर' ओरै फैलाय। हारे ओरै फै। माबायदि नायो गिलु बालु ना? ओरै फै। ना मेडाम जी, नों आंखौ सोबागोन। आं मिथिखागौ, नुखाजोबनाय आं गासिबावबो।